खुलुमबाय लोगोफोर दायो दङ आङो बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 80थि बोसोरसालि जथुमा थावनि दावहारु फोथार खाग्राबारि खैलाजुलियावहा लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय था नोंथांमोनखौ गोसोनांगोन दायो दङ स्टेजआव बिटिआरसि प्रमद बर' सारा बिथाङा स्पिच होगासिनो स्टेजआव लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय था नोंथांमोनखौ गोसोनांगोन आङो नाथाय दायो सागान होनाय एबा सिगनेचार होनायल' नङा बे सासे मानसिया कम्पिउटारबो गोरों जानांगोन अब्लासो बेखौ लेखा गोरों होनगोन दा ओंखायनो बे मुगायाव थांना थानो थाखाय जोङो आरोबाव गोख्रोंनिफ्राय गोख्रों गोब्राबनिफ्राय गोब्राब खामानि मावनांगोन गेना गोरोन्थि गोनां साननाय हनायजों जों मालाबाबो दावगालांनो हानाय नङा उन्दै उन्दै सिन्था लाबाय थायोब्ला जोंनि हारिया मालाबाबो जौगालांनो हानाय नङा जोंनि थांखियाबो गिदिर जानांगोन बे 21st सेन्चुरियाव मुलुगनि मानसिया जेरैबायदि दावगालांदों जोंबो बेबायदिनो दावगालांनांगोन दा ओंखायनो मानगोनां रायजोफोर दिनैनि समाव जोंनि बिश्वनाथ हिसाबै जिखिनि जेंना दङ गुबै जेंनायानो हानि जेंनामोन जोंनि मेक्सिमाम रायजो जाना थानाय जोंनि बर' फिसाफोरनि हा हुआ फरेस्ट ओनसोलावमोन आरो बेवहाय फरेस्ट राइटखौ मोनाखैमोन जोङो सरकार दानायनि उनाव लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायाव बे बोसोरनै बोसोरथामावनो प्राय 9,500 जोंनि न'खरफ्रा हानि मोनथायखौ मोनबाय आरो बिश्वनाथ जिल्ला हिसाबै आङो फोरमायनाय बादिब्ला मात्र 17,000 बाखि दङ 17,000 बाखि दंबावो बेखौबो आङो सानब्रै सिगाङावल' आसामनि चिफ सेक्रेटारिजों रायलायदों आरो बिथांखौ बुंदों बिश्वनाथनि डिसिजों रायलायनानै बे 17,000 जि हानि मोननाय दङ मोननांगौ दङ बेखौ थाबैनो होनांगौ होननानै रायलायदों आरो बिथांमोनाबो खोथा होदों दा बेखौ जों आं मिजिंथिदों खम समनि गेजेरावनो बे 17,000 हाखौबो जोङो मोननो हागोन अब्ला जोंहा 100% हानि जेंनाया जोबगोन फरायसालिनि जेंना दङ गोबाव समनिफ्रायनो जोंखौ नासयबोबाय जोंखौ थगायबोबाय सरकारनि मानसिफ्रा बै समनि सरकारनि मानसिफ्रा जेरैबायदि जोंनि सोलोंथाइखौ जोथोन लानांगौमोन बेबायदि सोलोंथाइखौ जोथोन लानाखै दा बेवहाय हाई स्कुल दङ आरो लोगोसे भेन्सार स्कुलफ्रा माखासे दङ दा बे भेन्सार स्कुलखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो थाखाय अलरेडि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा बिटिसिनि बाहेरनिखौ लिस्ट खालामदों आरो बिटिसिनि सिंनिखौ बिटिआरनि सिंनिखौ जोङो लिस्ट बानायदों दा बे हिसाबै जिहेतु बिटिआर गोरोबथानि 6.3 नाम्बार दफायाव दंखायो बेखौ लानानै जोङो गंजी कलेजबो प्रभिन्सियेलाइज खालामनाय जाबाय आरो बे गासै स्कुल कलेज हायर सेकेन्डारि गासैनिबो लिस्टखौबो खालामनाय जाबाय आं मिजिंथिदों जे फैगौ 6 दाननि गेजेराव बे फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो हागोन होननानै आङो मिजिंथिदों दा मानगोनां रायजोफोर बे सनितपुर बिश्वनाथनि माखासे गामिया अलरेडि जोंनि बिटिआरआव हाबबाय बाकी थालांनाय गामिफोरखौबो सोनो थाखाय जोङो खामानि मावगासिनो दङ नाथाय नोंथांमोनाबो गोसोआव दङ मोनसे समाव जेब्ला बबेबा मोनसे खामानिखौ बोलोजों एबा जोङो माखासे खम समनि गेजेरावनो जोबोद हारिनि खामानि मावनो थांदोंमोन बै समाव माखासे गोरोन्थिफ्रा जायो आरो जोंहा मोनसे साननाय दङ जिहेतु सनितपुर दा आथिखालनि बिश्वनाथ जिल्लायाव मोनसे समाव गहपुराव गोबां मासाकार जालांदों मानसि बुथारग्लुंनाय मोनसे थासारि जालांदों दिनैनि समाव गासैबो हारिया गावबा गावनि हारिखौ लानानै सांग्रां नंखायनो जोङो मोनफ्रोमबो हारिजों बड'लेण्डआव दायो मोजां सोमोन्दो दादों दुलाराय बर' फरायसा आफादाबो सिसि बिटिआर होननानै आफाद लानानै जेसेबां हारिनि फरायसा आफाद माहारि आफाद दङ बिथांमोना मोजाङै सामलायगासिनो दङ जों बिटिआर सरकाराबो गोरखाफोरजोंनो जा राजबंशीफोरजोंनो जा आदिबासीजोंनो जा जेसेबां हारिफोर दङ बयजोंबो जोङो मोजां सोमोन्दो दादों जाहाथे जोंनि नैबे ओनसोलाव जिखिनि गामि सोनांगौ दङ बे गामिखौ जेला सोनाय खामानिया सोलिबाय थादों बेवहाय जाहाथे रावबो हेंथा होआ बेनि थाखाय जों खामानिखौ मावदों जोङो बोलोजों सानसे साननैयावनो खामानिखौ मावनो सानाखै मानोना बोलोजों मावनाय खामानिया मालाबा बेवहाय गाज्रि थासारिनिबो मोगा मोगि जानो गोनां जायो ओरैनो दासिम जोंहा सोमावसारनायाव 5,000सो बर' फिसाया थैलांखांबाय आगोलाव गोबाङानो हास्रि बिस्रि माने गावनि जिउखौ अबथिरा जिउ गारनांबाय आरो दायो बेबायदि थासारिया दा फैथों जोङो बर' हारिया मोनसे गोजोन हास्थायग्रा हारि डिसिप्लिनाव सोलिग्रा हारि बेखौनो मुलुगनि मानसिनो जोङो दिन्थिनो सानदों दिनै नोंथांमोना
गोजोननाय मोनगोन आंबो सासे सोमावसारगिरि हिसाबै दिनै गोजोननाय मोनदों जे सा सानजा भारताव जेसेबां रायजो दङ गासै गं 8 रायजो दङ नर्थ इस्ट रिजनाव बे गं 8 रायजोफोरनि गेजेराव सुबुं अनजिमा आरो एरियाखौ नायोब्ला गोजौआव गंनैल' रायजो थायो जाय जोंनिख्रुइ देरसिन बाखि गाहायाव थानाय जे गं 6 रायजो बिसोरो सुबुं अनजिमा आरो एरियायावबो जोंनिख्रुइ फिसासिन दा ओंखायनो दिनै नङा गाबोन जोंनि सिमाङा मोगथां जागोन आरो बेखौनो जोङो दिनै साननानै जोंनि हारिनि मानसिफ्रा खौसे आगान सुरनांगोन जे समाव जोङो सानस्लाबनो हायाखैमोन मिथिस्लाबाखैमोन बै समाव जोंनि दैदेनगिरिफोरखौ जोंनि आफादफोरखौ गावस्रा होनानै गावजों गाव गावलायहोबाय बुथारलायहोबाय जोबोद गाज्रि थासारि मोनसे बारलांबाय दिनैनि समाव जोङो बयबो बुजिबाय नंखायनो दिनै हारिया खौसे जानांगोन राजखान्थि फारसेबो खौसे जानांगोन समाजखान्थि फारसेबो खौसे जानांगोन गासैबो बिथिङाव खौसे जानांगोन अब्लासो जों देरहासार जानो हागोन दा ओंखायनो दिनै सनितपुर आरो बिश्वनाथ एबा बे बाहेरनि जे माखासे जिल्लाफोर दङ बे जिल्लाफोरनि मानसिफ्राबो दिनै खौसे थानांगोन आरो जायखिना बिटिसिआव हाबबाय बेखिनाबो खौसे थानांगोन जोङो नाजादों गहपुराव मोनसे गेस्ट हाउस लुनो थाखाय आरो बालिपारायावबो मोनसे गेस्ट हाउस लुनो थाखाय जों नाजाबाय थादों जाहाथे सानजानि मानसिफोरखौ जगाजग खालामनो हायो जिखिनि फरायसालि दङ बे फरायसालिनि लिस्टखौ लानाय जादों जाहाथे जिखिनि गामिया गोग्लैबाय बेखिनिनि जोङो फरायसालिफोरखौ थाबैनो फाहामना होनो हायो थानसालिफोराव जोङो एफा 2 लाख रां हरनायनि आलारि सोरां बिथांखि बिटिआर गभर्नमेन्टआ दङ दा बेखौ हरनो थाखाय जोङो नाजागोन आरो जे साख्रि बाख्रिनि बाथ्रा दङ दुलाराय बर' फरायसा आफादा बावैसो आफादगिरिया रायलायदोंमोन जे फार्स्टआवनो जिखिनि गामिया हाबबाय नेक्स्ट जेब्ला साख्रिनि एडभार्टाइज ओंखारगोन बे गामिफ्रा एप्लाइ खालामनो हागोन आरो गामि हाबाबाबो जिखिनि बर' फिसाफोर बाहेराव दङ जों जे सुपार 50 खालामदोंमोन दा बे सुपार 50 खौ जोङो नेक्स्ट बोसोराव जोंनि आईएएस आईपीएस जोंहा सुबुं धोन सोरजिनो थाखाय डक्टर इन्जिनियार बानायनो थाखाय बेवहाय जोङो जोबोद साक्सेस जादों दिनै नोंथांमोना खोनानानै मोजां मोनगोन थांनाय बोसोरनैनि रिजाल्टआव आसामावनो बयनिख्रुइ गाहायाव थानाय जोंनि बिटिआरनि चिरां जिल्लाया थांनाय बोसोरावबो देग्लाय बोसोरावबो मेट्रिकआव 1 नाम्बाराव थादों आसामावनो चिरां जिल्लाया आरो हायार सेकेन्डारिनि रिजाल्टआव देग्लाय बोसोराव तामुलपुर जिल्लाया आसामावनो 1 नाम्बाराव थादों आरो हायार सेकेन्डारियाव थांनाय खेबसेयाव आर्ट्स देग्लायबो बाक्सा जिल्लाया आसामावनो 1 नाम्बार थादों थारमाने सोलोंथायाव जोंनि ओनसोलफ्रा गोजोन जानाय लोगो लोगोनो जोबोद जौगालांबाय दा ओंखायनो सनितपुर बिश्वनाथावबो जोङो खामानि मावगोन आरो बे सुपार 50 खौ सुपार 100 खालामनानै जाहाथे बे ओनसोलनि फरायसाफोरखौबो जोङो फ्रि कचिं खालामनो हायो बे बेबस्थाखौ देग्लाय लानो नागिरदों बावैसो आर्मिनि टेरिटरियेल आर्मिनि रिक्रुटमेन्ट जादोंमोन दा बेवहाय मोनबा जिल्लायाव बिथांमोना लादों नाथाय उदालगुरियाव जेखौ लागोन बे उदालगुरियाव लानायाव सनितपुर बिश्वनाथनिखौबो स्कप होनांगौ होननानै जोङो बिथांमोनखौ खावलायदों दा ओंखायनो मानगोनां रायजोफोर दिनै आङो गोराव बाथ्रा बुंनो सानाखै जे दिनै थासारिया जोबोद मोजां आबाद माव लेखा फरायनाय धोरोम सिबिनाय समाज सिबिनाय जि बिथिङावनो खामानि मावा मानो थासारिया जोबोद मोजां नाथाय जोंनि मानसिफ्रासो आन्दायनाङा फरायसा आफाद दङ थुनलाइ आफाद दङ गामि ओनसोलाव जायफोर रायजो जानानै दङ साफा सानै लेखा गोरों मानसिफोर फोरोंगिरिफोर गामिनि दैदेनगिरिफोर ज' जानानै मोनफ्रोमबो गामिखौ साबना हामना खालामनांगोन जौ लोंनायखौ एसे खमायनांगोन जथेस्थ खमायबाय दायो गेलेनाय बिथिङाव हारिमु बिथिङाव गोसो होनांगोन आरो बे गासैबो हारिनि जातीयताबाद होननानै जेखौ बुङो माहारिबाद बिनि सान्थौ सानस्रिखौ जोङो बुजिनो नाजानांगोन समाज जेसेबांनो थांथों समाज जेसेबांनो बारलांथों जोङो जेसेबांनो आवगायलांथों नाथाय हारिनि सान्थौ सानस्रि गावनि राव थुनलाइ हारिमुखौ जाहाथे रावबो बावलाङा आरो दिनै सोमावसारनायाव जोंनि हारियानो जे चेम्पियन बेखौ बयबो मिथिबाय मानोना गुबुन हारिया 30 बोसोरनि सिगाङाव एकर्ड खालामनानै दाबो इमप्लिमेन्ट खालामनो हायाखै आरो जोंनि हारिया 30 बोसोराव खेबथाम एकर्ड खालामबाय दा गाबोन समफोर जुदि मायबा बेबायदि सोमावसारनायनि थासारि फैयोबा भारत सरकारखौ आसाम सरकारखौ माबा नारसिनो गोनां जायोबा बेवहाय जोंनि हारिया मालाबाबो फासयनानै थानाय नङा आरो दिनै जोङो राजखान्थियाव फैदोंब्लाबो हारिनि बाथ्राखौ बावनानै हारिनि जेंनाखौ बावनानै हारिनि गांनाय उखैनायखौ बावनानै कुनु दिन राजखान्थि खालामनाय नङा सानसेयावनो दरकार जायो
एबा थांखि लानो हागोन आरो हारिनि थाखाय जोङो सोमावसारनो हागोन दा बेनिखायनो बयबो खौसेयै था मोजाङै था आरो लेखाफोरखौ मोजाङै फरायहो फरायसाफोरा लाइमोनफोरानो जोंनि सुबुं धोन बिसोरखौ जोङो बयबो जोथोन लानांगोन दुलाराय बर' फरायसा आफाद सनितपुर बिश्वनाथ जमोन दिनै मोननै जाबाय बेवहाय जोंहा जोबोद डेडिकेटेड माखासे सेंग्राफोर दङ जायफोर थांनाय 15 बोसोरसोआव आं लोगो मोनबोदों आरो बिसोरो जोबोद सिनसियारलि खामानिखौ मावो दा ओंखायनो जाहाथे खौसेयै जों फैबाय थानाय समाव गोनो गोथो जानो नाङा गामि सोनाय सोयैखौ लानानै रावबो गोनो गोथो जानो नाङा बेवहाय जोंनि दैदेनगिरिफ्रा जों बयबो जोबोद सांग्रां खालि समखौल' जोङो एसे लासै लासै मावलांबाय थादों मानोना जों गोसायै खारबा गुबुन हारियाबो गोसायै खारगोन आरो बिथांमोना गोबाङानो जोंनि मोजांखौ हास्थाया नंखायनो बिथांमोनखौबो बेलेन्सआव दोननानैसो जोंनि जोंनि आगानखौ जों सुरलांनांगोन बयनिसिमबो साबायखर बावबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखिफ्रा जाफुंसार जाथों आरो बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनायखौ बावनानै आंनि बुंनायखौ बेवहायनो फोजोबबाय गोजोन्थों